खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं भाग्यश्री बसुमतारी आर्टिस्टना जोबोर गोजोननाय फोरमायदों लोगोसेनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांखौ जोङो साबायखर बावदों जों सिमाङावबो सानफेरै जोंनि जा हेड अफिस गाहाय मावखुलि बेयो दिनै क'क्राझारनि आदाबारियाव थानाय गामियाव बेयो दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय आरो बेवहाय जोंनो 1.5 कोटिनि मोनसे अफिस लोगोसे कनफारेन्स हल आरो स्टुडिअ गेस्ट हाउस बेबायदि थागोन बेखौ बिथाङा होबाय आरो बेनि खामानिया सोलिसिगोन आरो बेनिखौ लोब्बा लाखिनानै दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। ओरैनो माब्लासिम टारगेट लादों जों कन्ट्रेक्टरबो बिथांमोनजों रायलायबाय बिथांमोना उइदिन 7-8 मान्थनि गेजेराव बिथांमोना कमप्लिट खालामना होनो नागिरदों आरो खोब फिउचारिस्टिक मोजां जागोन डिजाइनाबो बेखौ लानानै जों जोंनि अकल सिनेमानिल' नङा जिखिनि मोनसे इन्स्टिटिउसनेल बा एडुकेसन सेक्टराव जिखिनि फिल्म मेकिंआव मोनसे रिलेशनशिप थायो बेफोरनिबो एक्टिभिटी माखासे सोलिबाय थागोन आरो जेनेबा कर्सआनो जा माखासे सर्ट टार्म कर्सआनो जा आरो माखासे वर्कशपफोरानो जा बेफोरबो सोलिबाय थागोन आरो बिसानि थाखाय हारिमु बिथिङाव खामानि मावनायाव मा बे जोंहा ओरैनो अफिस गैखायामोन सिगां जोङो सोरनिबा लाथ'नानै भारा लानानै बा जों गावनि न'आवनो बेबायदि माखासे खामानिफोरखौ रायलायनाय जायोमोन आरो डिसिसन लानाय जायोमोन आरो जोंनि डकुमेन्ट्सफोरखौ दोनथुमनाय जायोमोन दा बेनि थाखाय जों उदां जाबाय जोंनि जा गाहाय मावखुलि बेयावनो जों गासैबो डिसिसन मिटिं बा जोंनि रायलायनाय जोंनि थानाय सोरबा गेस्ट फैबा जों रिसिभ खालामनानै जों लाखिथ'नाय बा आर्टिस्टफोरनि दोनथुमनाय बा शुटिंनि थाखाय खाथि खालायाव क'क्राझाराव जे माबाफोर शुटिं जायोब्ला बायदि जायगानिफ्राय मोनफैनाय प्रडिउसारफोरखौ हेल्प खालामनाय मानाय गासैबो एक्टिभिटिसा बेयाव बेनिफ्राय स्टार्ट जागोन आरो मोजां जागोन। बर' सावथुन मुलुग आरो हारिमु फोथारनि थाखाय मोनसे खोब गोजोनथाव बाथ्रा जे बिसानि मावखुलि लोगोसे गेस्ट हाउस आरो हारिमु मोनसे न'बां लुफुंनो थांगासिनो दं बे समाव नोंथाङा सासे फावगिरि महरै गिबियावनो जोंनि बिटिआरनि मानगोनां CM बिथां प्रमद बर' सारनिसिम महरगिरिफोरनि जानानै आङो रोजा रोजा साबायखर बावहरगोन मानोना दिनैनि साना जोंनि बर' महरगिरिफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा गिबियावनो जोंहा जितु बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसना मोनसे थाजोर मावखुलि गैयामोन दिनै गभर्नमेन्ट अफ बिटिआरनिफ्राय 1.50 कौटि मोनसे रांनि बिसा अफिस काम आर्टिस्ट गेस्ट हाउस बियो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनजाबाय दानि बियो फैगौ बोसोरसेनि गेजेराव आबुङै लुफुंजासिगोन बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा आरोबाव जोंहा नैबे बागानसालियाव थानाय जा दुलाराय बर' हारिमु आफादनि जा मावखुलि बे मावखुलियावबो जोंहा आफादखौ सालायनांगौनि थाखाय मोजां मोनसे मावखुलि गैयामोन दिनै गोजोनथाव बाथ्राया बेनो बे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि थाखायबो गोसोखां अस्ताद कामिनि कुमार नार्जारी न'मा मुङै मोनसे हारिमु आफादनि मावखुलि लुफुंनायनि थाखाय जा अन्थाइ खाम्फा गायसननाय बेखौ दिनै बिटिआरनि नामगोनां CM सारा मावफुंनानै होबाय थारैनो बियो जोंनि थाखाय जारिमिनारि सान जों बेखौनो आसा खालामगोन सरकारनिफ्राय बेफोरबायदि गुबुन गुबुन बिथिङाव हेफाजाब मोनबाय थायोब्ला जा दुलाराय बर' हारिमु आफादानो होन बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसनानो होन जोंनि हारिमुखौ गुवारै फोसावनांगौनि थाखाय बेखौ फेहेरनांगौनि थाखाय हाबाफारि लानायाव सुबिदा जायो मानोना जोंनि हारिखौ जोङो सिनायथि होनो गोनांब्ला जोंनि हारिनि आसार खान्थि जा माने मावनाय थांनाय जे थासारि बेखौ गुबुननो मिथिहोनो गोनांब्ला जोंनि नैबे हारिमुखौ जितु जोंनि बर'नि हारिमु बे बर'नि हारिमुखौ जोङो मुलुगाव फोसावनो हानांगोन दा मुलुगाव फोसावनो हानांगोनब्ला जोंनि जितु हारिमुनि जि थासारि बे थासारिया जौगा थाखोनि जानांगोन दा जोङो हारिमुखौ जौगा थाखोनि खालामनो गोनांब्ला बेखायनो जोंहा माखासे माने हाबाफारि मावनांगौ थायो जायफोर मावनांगौ हाबाफारिखौ जोङो सरकारनि हेफाजाब नङाब्ला मावफुंनो हाया दिनै जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ बाख्नायगोन मानगोनां बिथां प्रमद बर' सारखौ बाख्नायगोन बे बर' हारिमुखौ जेरैखि जाया गोजौआव थिखांनांगौनि थाखाय फेहेरनांगौनि थाखाय बिथाङा गुबुन गुबुन हाबाफारि मावबोबाय थादों गिबि खोलोबनि थाखाय जोंनो गंद सिनेमा हल जा लुफुंनाय खामानि बे लुफुंनाय खामानियाबो जागासिनो दङ थांनाय 30 जुन खालारखालि जोङो सेरफांगुरियाव थानाय दा टिकेन्द्रजित नार्जारी डिजिटेल मिनि सिनेमा हल बेखौ बेखेवनानै होबाय आरो फैगौ 15 आगस्टनि सिगां गसाइगावआव लुबाय थानाय जा डिजिटेल मिनि सिनेमा हल बे सिनेमा हलखौ बेखेवनो थांगासिनो दं थारैनो बेफोर गंद सिनेमा हलखौ जुदि जों देग्लायनो बेखेवनानै होनो हायोब्ला जोंनि सावथुन दिहुनगिरि बिथांमोनाबो गोबां माने
हेफाजाब मोनगोन गोबां माने मुलाम्फा खालामनो हागोन आसा खालामदों बेबायदिनो जोंनो बिटिआर गभर्नमेन्टआ मानगोनां प्रमद बर' बिथांसारा इयुननि समाव हेफाजाब होबाय थागोन। खुलुमबाय दिनै बिटिआर सरकारा जोंनि बे दुलाराय बर' हारिमु आफादनि जा मावख' बेयाव 1 कौटिनि मोनसे नयं जोंनि मावखुलि लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बिनि थाखाय जोङो बिटिआर सरकार बिथां प्रमद बर' सारखौ साबायखर बावदों जे गोबां सम जोंहा बे आंखाल जानानै दङमोन जे मोजां मोनसे नयं मावखुलि जोंहा गैया आरो बिनि थाखाय जोङो बिथांखौ लोगो हमदोंमोन दिनै बे जाफुंनानै फैबाय बिनि थाखाय आं बिटिआर सरकारखौ आरोबाव साबायखर बावदों। मा खाबु थागोन बेयाव 1 कौटिनि जितु प्रजेक्ट बेयाव गुबै मावखुलि अफिस रुम 2 बा 3 थागोन बेनिफ्राय मिटिं हल मोनसे थागोन आरो जोंनि अफिस बियारारफोर जिरायनो थाखाय खथा 2 बा 3 बिदि थागोन बेखौ बिदि बानायनाय जागोन। माबायदि सुबिदा जागोन बेखौ मोनफुंनायनि गेजेरजों खामानि मावनायनि बेलायाव बे मावखुलिया जेब्ला जागोन जोंहा बेयाव जोंनि जायफोर मावथिफोर बिथांमोना फैनानै खामानि मावफैनो सुबिदा जागोन। नैबे जितु गोजाम दङमोन जोंहा बेयाव बेबायदि खथा गैया जोंनि मावथिफ्रा जेब्ला फैयो हटेलफ्राव थानो गोनां जायो आरो खामानिया जिहेतु जोबनो गैया जोंहा बे मावबादा जाबाय थायो सेमिनार जायो आरो नैबेयावनो जोङो जोंनि मावफुं आफादनि मेलखौबो लानाय जायो। दा जिहेतु मावबादाफोरा जोंहा गोबां सोलोंसाफोर फैयो बाहागो लागिरिफोर थाफैयो बिथांमोनखौ दोननो थाखाय जोंहा जायगा गैया। नैबे मावखुलिया जेब्ला जागोन जिहेतु बेयाव थानायनि बेबस्थाबो थागोन होमब्ला एसे मोजां जागोन जोंनि थाखाय। खोनानो मोन्दों बागुरुम्बा मोसानायखौ वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि थाखाय थाग थियारि खालामनाया सोलिगासिनो दं दासिम बेसेबां आवगायनानै दं बर' हारिमु आफादनिफ्राय बे बाथ्राया जोङो गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड बेखौ खालामनोनो जोङो थि खालामदोंमोन आरो जोंनि थांखिया बेनोमोन दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जों बे मोनथामजों लोगो नांनानै वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय जोङो थिरांथा लादोंमोन। नाथाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ वर्ल्ड रेकर्ड खालामालासिनो मोनसे एग्जिबिसन मेगा इभेन्ट्स बागुरुम्बा बे महरै बिथाङा दिन्थिनो लादों आरो थांनाय जुन दाननि 13 अक्ट'आव जोङो बिथां सारजों चिफ मिनिस्टारजों जोङो सावरायबाय जोंनि बिटिआरनि चिफ आरो आसामनि कालचार डिरेक्टर कालचारनि सेक्रेटारि जोंनि बिटिआरनि कालचार सेक्रेटारि बिथांमोना दङमोन जोंजों लोगोसे जों दुलाराय बर' हारिमु आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद लोगोसे दुलाराय बाथौ गौथुम जों मोनब्रैजों लोगो नांनानै बेखौ सावरायदोंमोन जे बेयाव बिथाङा माखासे रेडिमेड प्लानफोरखौ लाना फैदों जे 10,000 मोसाहोगोन होननानै जों जेब्ला बुंबाय जे जोंनिफ्राय जोङो 15,000 जों खमावनो मोसाहोनो नागिरदों सार बेखौ गनायोब्ला मोजांमोन बिथाङा बुंबाय जे आंहा 10,000 12,000 मोसानायाव बिनि बारा मोसानायाव आंहा आपत्ति गैया नाथाय जा हरु हजाय स्टेडियाम बेयाव जायगाया जाया थांनाय बिहु मोसानाय समाव जोबोद खेन्थु मोसानो गोनां जादों जोंनि मोसाखावरिफोरा आरो बेखायनो जोङो जुमुरखौ एसे खमायनानै ग्लांग्लांहै मोसाहोदों दायो जुदि बागुरुम्बाखौ बिहुनिख्रुइ जुदि बारा मोसायोब्ला जायगाया थोनाय नङा बेनिखायनो एक्सपार्ट कमिटि मोनसे दानाय जागोन बे एक्सपार्ट कमिटिया बे जायगाखौ नायथोंसै आरो जुदि हायोब्ला नोंथांमोना बेखौ थि खालाम जे बेसेबां मोसानो हागोन बिनि सायाव बियो सोनारसिगोन बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा दासिम माने जोंनि गासै जिल्लाफोरनिफ्राय जोंनि आनसलिक कमिटिफोरनिफ्राय जोङो मोसाखावरिफोरनि दामजुगिरिफोरनि मुंनि लिस्ट मोनसे खालामबाय आरो दासिम जोंहा 16,000नि बांसिन मोसाखावरि चिफ मिनिस्टारा बुंनाय बादिब्ला नभेम्बरनि लास्ट नङाब्ला डिसेम्बरनि 10 तारिखनि सिगाङाव फार्स्ट उइकआव बेखौ बिथाङा थिरांथा लादों।